गस्ला सुग्राया आंनानै लोगोफोर आलासि जानो लाबोनानै गस्लासो सुनो होबाय बेस्राखौ अन्थाव बाथावनो आयु आइ मोनसेयावथ' सागुर सेबना फट' खेबना होदोंमोन आङो ओमफ्राय भिडिअबो खालामखाबाय थ' थांसैनो था नोङो असायावनो लामायाव औ मा खालामनो गाइस उफाय गैया गस्ला लंपेन्ट आग्लायनायखौ सुनो होजोबबाय स' गाइस जाय जाय भिडिअ नायदों नोंथाङाथ' मिथिखादो मथ'थ' मोनसे भिडिअ होखादोंमोन आं एसे आगोलावनो ओमफ्राय नैबे ब्लग भिडिअखौथ' माला हगारगोन बेखौ मिथिया बेनिफ्राय गस्ला लंपेन्टखौ एसे सुनो होबाय आरो ना लोगोफोर सुन्दुरिखौ माने गस्ला लंपेन्ट सुनो रोंग्रा टेस्ट नायनांगोन ना बेनिखायनो खेनसे सुनो होबाय आं माने गांसे गांनै गांथाम सानबाबो सानग'नो हाया मथ'थ' 10 खाननि बारा ना 10 खानसो जागोन रागा जोंदों ना मा सुनो होनायनि गलद' गलद थादों माथो नांबावगौ दै नांबावगौ साब पेकेटसेयाबो थोयि गोलो गोलो जाना दं आंनिया गस्लाया माने हाबायाव फैना आरो लोगोफोराबो सोरबा सोरबि गानबाय ओमफ्राय आंबो गाननाय दंखायो ओमफ्राय बिदिनो गस्लाफोरा माने सुग जाना दङ दाख्लै गांनै सुबाय गांथाम सुबाय ओमफ्राय दिनै एसे सुनो होबाय आङो दा ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो होननानै सुनो होबाय आरो हामा मोननो नाङा नोंथांमोनाबो कमेन्टआव आंखौ रायनो नाङा दै खस्थ' होनायनि एसे खस्थ' होबाय आरो माने गाज्रि मोनना रावबो स्राबबो दोङो असाबाय आरो बया माबा जायो फेन ओंखारोथ' असायबाय बरिया जायोथ' मोजां असायबायबो सुनो गाहाम दै सगारना होबाय थादों आङो ओमफ्राय सुखांबाथाय सेबनो लांबाय थासिगोन आं खाथियाव थाबाय थानि उफाय गैयालै लोगोफोर माथो खालामबावनो ओरैनो मिलायनांसिगोन मिलाय थायाबा आरो माथो जानो ना दैखौ बन्द' खालामदों आं सुइसखौ ओइ नै गोलैबाय दैखौ सुइस बन्द' खालामदोंमोन आं जाबाय दे सुइस बन्द' जाबाय दे बे सेबखांबाय नामा इथा होबावनांगौ बाया बुरजा बेयाव मायाव होनांगोन बेयाव होनांगौबा सुयै आंनो हराव लांबाय था आं लामायाव थांसै जेरै हायो ओरैनो खालामबाय थादो नोंनि गोसो बायदि हिनजाव मानसि सुनाया एसे साफा जायो ने गस्ला गुफुर साफा नुबानो जायोलै लंपेन्टफोराबो जिन्स लंपेन्टआ बिराद खस्थ' जायो बेनिखायनो गस्ला सुग्राया आंनानै लोगोफोर आलासि जानो लाबोनानै गस्लासो सुनो होबाय बेस्राखौ अन्थाव बाथावनो आयु लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना जा खस्थ' खामानि मावनो होबाय मा होनदो जा मोजां अनखायो आंनि गस्ला लंपेन्ट सुजोबना होजोबथारबाय आरो ना लोगोफोर नै जोबोद अनखायो आंखौ नुबाय स' गाइस माने दा गस्ला सुगासिनो दङ आरो ना आथिंखालि एसे आंबो एसे हेफाजाब होफादों ना एसे हेफाजाब होनानै आंबो बेस्रा हारसिं हागौनाय नङा आलासि जानो फैनानै माबा थिनबाय थाबायना रागा जोंगोन नामा गोसो सिङाव नायनो हागोन लोगोफोरनो रागा जोंबायनो एसे मा थिग दे जि जायो जाथोंसै लंपेन्टखौ सुनानै आरामसे लामनानै होबाय नैबे दाख्लैबावै हाबायाव गाननाया नैबेनोमोन ओमफ्राय नैबेबो हाबायाव गाननायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लंपेन्टआ आथिङाव सुनानै होजोबबाय साफानो ओमफ्राय आरो नैथिंगालि सुगासिनो दङ आरो ना लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामबाय दै मथा मथि 20 खानसो जाहैबाय नामा टटेल गांबाल' सुनो होगोन ना थगाय 20 खान सुनो खाबाय आङो सानसेयावनो देन्स बारायखाबाय नायनो हागोन लोगोफोर एखेबारे सेबनांगौल'सो बुनोबो नाङा साफा गोजा नालाय धुला दुलसो एसे गाज्रि मा होनदो खाराब नङा दे माबाल'सो साबा प्रेसो थां आया स्राबा मोनसे थांखाबायथ' खस्सा सलायानो गोलो गोलो जाथार' बेबो मोनसे बाथ्रा देसाय मिसाखौलाय मा बुंनो दाया नोंनिबो नङा दाया आंनियावबो दङ ना दा गासिनो सुगासिनो दङ इथिंगालि गस्लाखौ दा एसे सुथोंसै बाय साफा जाथोंसै ओमफ्राय बेनि उनाव आं सुबाय थासिगोन गैया बेखिनिल'सो सुनो दागि ओरैनो मा खालामबाय थानो होननानै टाइम पासखौनो सु होननानै माने खालामनो होदो आरो ना लोगोफोर बाखि दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ नुदोंबा अननानै शेयार खालामबानो जाबाय आरो जाय गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय नोंथांमोना बरिया बिदिनो इन्टारेस्ट भिडिअ लाना फैयो आं माजे माजे लोगोफोर बाखि दाना नागारनाय सुन्दुरिया मालाय खस्थ' सुगासिनो दोङो दा जियानो जाया मानो ओमफ्राय सुखांनानै आरामसे दसे समाय जिरायनोसै दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय दायो सुन्दुरिखौ बेलासियाव दोननो थांसिगोन आरोना न'आव बिसोरनाबो एगजाम दङ नामाथाय गाबोन दङदां बेखौ खोन्थादोंमोन दे साफा सुना होदो आरो माथो खालामनो न'आव रावबो गैला बिब'फोरखौबो हाबा हरजोब्बाय बिब'खौबो हाबा हरबाय दाख्लै खासे आरो दा गैलानो आरो माथो खालामबावनो न' गोसोनि दुगैनोसै र' हिलाम नायनोसैलै जिरि जिरि आइ मोनसेयावथ'
mana bardeरानो मालाय बै नैयावथ' सेथ्लायाव नाङा दे नैयावनो मालाय bardeरानो इयावनो थ'बा दान्दा गायबाथाय बरिया जाखासिगोन आरो मा मबाइला जि गुदुं जादों मबाइला बिराद गुदुं जादोंलै सान्दुङाव दोननाया नैबे नैयाव माने bardeरानोलै सान्दुङा दा फैगोनथ' दा गोजां बोथोरनि दिन ना एसे माबा जायो सान्दुङा दुब्लिफोरावसो दान्दा गायो मानसिफोरा दा बायसायाव ना माथो लामनो दे लामना हो वाव टार्निं बावसो नामा जोंहानि हिलांगुराया बरिया जादो दे सागर सेबना हो जादो दा बरिया जादो दे दुगैना लाखादो आराम साफा आंबो सकआव थांनि र' एसे दुगैना लाग्रोथों लास्टआव दुगैनो हासिगोन नोङो आब'मोना दुगैग्रोथोंसै जमा ओंखारलांनो हासिगोन नोंसोरो मारै लामनो होमबालाय ओइ बे सेक नांनाय दङ खनसेयाव सेब आंथ' सिगरखौनो जाबावासो इनिसो गयनि दाग मायबा दाग गस्लाफोराबो हाबानि दिनाव रुमाव आंनिया मानसिफोरा माबाजोबनाया सेस जाजोबदो जागोन दे बरियानो एबार रानसिगोन ना ला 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 इ गस्लाखौसो मोजां नुयो नामा नों इ गस्लाखौसो मोजां नुयो मालाय नैखो ओइ नै थाइसुरि फिथाइ नांगौबा ओइनै जानोबा जा ओइनै सायाव नायलाय ओइनै थाइसुरि फिथाइखौ फिसा फिसायावसो दाननानै आसार खालामनो गाहाम जायो थाइसुरि फिथाइया हि सुनायखौ एसे लामनानै होबाय आरोना लोगोफोर बरिया साफानो सान्दुंजों दा बरिया रानजोबसिगोन जाबाय दे गासै सुखांजोब्बाय दा थ' होमबालाय फै थांसै फै बिदिनो थाबाय थानाङा एकदम सोरबा लाना खारगोन बिदिनो थाबाय थानो नाङा बारा ओइलाय थाइसुरि गोजा गथाय जाबोर सावना नागिरदों ओइ जोंहा आइया दाख्लै हाबानिखौ ओइ खनायाव सावदो ओरैनो बाहाय नागिरनाय गाइस मानसिनि अबस्थाया माबायदि जालांजोबखो नै गस्ला सुनानै लोगोफोर नुबाय दा सान्दुं गोसायाव बेसेबां खस्थ' खामानि मावखो बेस्रा आयु अन्थाव बाथावनो ने दा जियानो जाया मानो लोगोफोर आं दा सकआव थांना फैनोसै ओमफ्राय इथिं गुमै मोनाबो दिनै थाङोनो मिया जोंहाबो माने सिम मोनसे गोदान बनायनो हरदोंमोन ओमफ्राय बे सिमा माने आजिखालिथ' नै लगे लगेनो एक्टिभ जायो खिन्थु एक्टिभ जायाखै आरोना सिमा 400 लादोंमोन एयारटेल सिम बनायनाय ओमफ्राय दा ओंखायनो सकआव खबर लानो थांफिनसै मबाइलखौ लांफानोसै बाखि आंनि आथिङा जेबो अबस्था गैला बिराद लेथ्रा जाजोबना दङ दासो दुगैसिगोन आं इसोर गथाय जमा दुगैना लाजोबथोंसै ना बाखि सकआव थांना फैनो थाथ'दो न'आव दै ओमफ्राय दायो बेलासियाव आरामसे जमा न'आव थांनो हासिगोन मिथिबाय मा बिस्कुट जायो नोंसोरलाय संख्रिनि लाल साहा फुदुंनानै आरामसे जों जमानो दायो लोंगोन साहा बिस्कुटबो लाना फैनोसै आं संख्रिनि ओमफ्राय सिमखौबो लाना थांसै सकआव बेनि उनाव डाइरेक्ट ओमफ्राय बेलासि टाइमाव सुन्दरिखौबो एसे न'आव दोनहैनोसै आरोना लोगोफोर ना अके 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 दा नोंखाम अकेबा होमबा ओरै बरिया गुड लाजिदो नै लोगोफोर लाजिदो जों आब'आ थांसिगोन नै लोगोफोर गुवाहाटीनि आब'आ बिनो जोंहानिया दा थांसिगोन गुवाहाटीयाव गारियाबो लांनो फैबाय ओमफ्राय दा गारना थांसिगोन आरोना दे थांदो थ' फट' खेबना होदोंमोन आङो ओमफ्राय भिडिअबो खालामखाबाय थ' थांसैनो था नोङो असायावनो लामायाव थादो दे थांदो बार्थडे खालि थांगोन दे आं बार्थडे खालि मना बे मोनसेखौ आथिङाव जबा लायोनो जिरायना थांदो आरामसे मासे सोगोन बाबाखौलाय सोदो थांदो बार्थडे खालि थांगोन दे आङो साइकेल फिसाखौ हैगोन दे बार्थडे खालि भागिनो साइकेल फिसाखौ बायना हैगोन दे आं बार्थडे खालि 2000ल'सो लायो थांदो दे भागि नोंनि बार्थडेआव साइकेल फिसा मोनहैगोन साइकेल फिसा दे थांदो दे थांदो बाय बाय